गिबियावनो बयखौबो आर'नाइ इउटुब चेनेलनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय। बिपिएफनि एमसिएलए देरहासार बसुमतारिया हरखाब मैया गावनि 12 नं सालाकाथि बियाबाव नायगिदिंफैयो। बिथाङा खालिपुख्रि बिटिसिनि सिङाव गोबां पिएमएवाइजि न' लुनायनि सायाव नायगिदिंफैयो। बिथाङा फोरमायदों दि खालिपुख्रि बिटिसिनि चेयारमेनआ पिएमएवाइजि न'खौ सरकारनि गाइडलाइन बायदियै लुवाखै। खुन्थियानि रडखौ गंब्रै होनांगौनि जायगायाव गंथाम होदों आरो रडखौ 10 mm होनांगौआव माखासेखौ 10 mm होनानै माखासेखौ 8 mm होदों होनना बिपिएफनि एमसिएलए देरहासार बसुमतारिया अजद दैखांदों। एपिडिसिएलआ थांनाय साननैसो सिगां नटिस फोसावदों दि इ-रिक्सा सालायग्राफोरा उफ्रा मिटार बक्स इ-रिक्साखौ चार्ज होनो थाखाय बाहायनांगौ। न'नि कनजुमार मिटारजों इ-रिक्साखौ चार्ज होनो मोननाय नंला होनना बुंदों। बे बाथ्राखौ लानानै दिनै क'क्राझार इ-रिक्सा सालायगिरि कमिटिआ गोजोन गैयैखौ फोरमायदों आरो बिथांमोना बे नटिसखौ गनायना लानो गोब्राब मोनदों। बिथांमोना बुंबावदों दि सरकारा बे एसअपिखौ फिन सानफिननानै बोखांना लाफिननो थाखाय बिथांमोनहा खावलायदों मानोना इ-रिक्साखौ गोबां गैयैनि नखरासो सालायो होनना बिथांमोनहा फोरमायदों। बेनिखायनो उफ्रा कमार्शियेल मिटार लागायोब्ला नखर संसार जानायाव गोबां उसुबिदा गोग्लैगोन होनना इ-रिक्सा सालायगिरि कमिटिआ फोरमायो। मैया आसामनि केबिनेट मिनिस्टार इउ.जि. ब्रह्मआ क'क्राझार मेडिकेल कलेज आरो हस्पिटाल लुनायखौ नायगिदिंफैयो। बिथाङा फोरमायदों दि मेडिकेल कलेज लुनायनि खामानिया गोख्रैनो सोलिगासिनो दङ आरो फैगौ बोसोरनिफ्राय कलेजखौ आबुङै खामानियाव बाहायनो हागोन होनना आसामनि मिनिस्टार इउ.जि. ब्रह्म बिथाङा फोरमायो। थाबैनो बिटिसिआव थार्ड आरो फोर्थ ग्रेड पस्टनि थाखाय 3,000 निबो बारा पस्टनि थाखाय सेन्ट्रेल रिक्रुटमेन्ट बर्ड (CRB) नि गेजेरजों आनजाद खुंनाय जागोन होनना बिटिसिनि इएम दत्त निलुत स्वर्गियारि बिथाङा बुंदों। बेनि थाखाय बिटिसिनि मोन 40 बिफाननि थार्ड आरो फोर्थ ग्रेड पस्टनि थाखाय आसाम सरकारनाव एप्रुभेलनि थाखाय दैथाय हरबाय होनना फोरमायथिदों बिटिसिनि इएम दत्त निलुत स्वर्गियारिआ। बिथाङा फोरमायबावो दि सोलिबाय थानाय थार्ड आरो फोर्थ ग्रेडनि आनजाद सोलिबाय थानाया बेयो आसाम सरकारनिसो होनना बुंदों। बेहाय बिटिसि सरकारजों खुनु लोब्बा गैया होनना बिथाङा बुंदों। बिटिसिनि इएम राकेश ब्रह्मआ अमर सिंह ब्रह्मखौ आरजाथावै खोनासंथावै बाथ्रा बुंनायनि थाखाय मानहानि केस होनो सिगांदों। अमर सिंह ब्रह्मआ बिथाङा बुंबावदों दि राकेश ब्रह्मआ सासे बोरमा सिखावसोमोन। गोदो बोरमा खावनानै दोखो दोखो बुजाना बिथाङा गुवाहाटियाव खारना थाहैदोंमोन। बिथांनि बेबायदि गाज्रि आखुनि थाखायनो इउपिपिएलआ सानसे गाज्रि थासारियाव फैगोन होनना बिथाङा बुंबावो। बिथाङा खावलायबावदों दि इउपिपिएलआ बेबायदि मानसिखौ मारै नायनानै थानो हाखो आरो थाबैनो इएमनिफ्राय बोख्लायना होनांगौ होनना अमर सिंह ब्रह्मआ बुंदों। बेराफारसेथिं बाक्सानि मुसलपुराव इउपिपिएल हान्जानि मावथिफ्रा बारग' बिअ अमर सिंह ब्रह्मनि मुसुखा सावनानै खुद्रिसारदों। इएम राकेश ब्रह्मखौ बायदि बायदि बखिनायनि थाखाय बारग' बिअ अमर सिंह ब्रह्मनि हेंथायै केस होफिननो होनना इउपिपिएल दोलोआ फोरमायदों।